खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअआ जाहैबाय मा जायफोर फंबायमोनहा बिनानावमोनहा बिदा फंबाय जानाय बैसोनि आदै मादै बैसोनि जानाय बाजैमोन बैसोनि जानाय गासिबो बैसोनिसिम नैबे भिडिअआ एबा जायफोरनाखि मानसिफ्रा गावनि नखरखौ फोथांनो थाखाय गावनि नखर संसारखौ दैदेननो थाखाय जायफोरनाखि बिदेशआव खामानि मावहैयो गावनि नखरखौ गारनानै बिमा बिफा नखरखौ गारनानै आं बेफोरनि बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय दुंब्रुद मोनसे भिडिअ लाबोदों। बेनो जाहैबाय मा लोगोफोर आंनि बे भिडिअआ नोंथांमोननि सिगाङाव गाज्रि मोननानै नोंथांमोनखौ दुखु मोननानै आं बे भिडिअखौ बानायाखै। आं नोंथांमोननो मोनसे सांग्रांथि एबा मोनसे फोथायथाव बाथ्रा बुंनो नागिरदों। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना जुदि नायोब्ला एबा नोंथांमोननि नखराव सोरबा जुदि बेफोरबायदि थांनाय दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ हायोबा शेयार खालामनानै हो। नंगौ बैफोर बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा मिन्थिखायो थेवब्लाबो समाव बावगारो मालाबा बोजों बोजों बेरायनानै माबा मोनसे हासिथामसा रायलायनानै जों मालाबा बावफ्लाङोना बावफ्लाङा जोङो बावफ्लाङो। दा बेनिखायनो आङो दिनै नैबेयावहाय गुसुं माने समनि गेजेराव आं मोनसे गुरुत्वपूर्ण भिडिअ आं लाना फैदों। स' बेनो जाहैबाय मा जायफोर जोंनि बर' हारिनि आदै मादै फंबाय बिनानाव गासैबो जायफोरनाखि जिखि बैसोनि जाया मानो दिनै बुहुद बुंनो थाङोब्ला 30% दिनै बिदेशआव खामानि मावहैयो सोर जोंनि बर' हारिनि गेजेराव। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव माने जोंनि हालामाव थानाय माने खामानि मावनानै जानो हानाय माखासे सुबिदाफोर गैया, थोजासे इन्डास्ट्रिफोर गैया, थोजासे कलकारखाना गैया, थोजासे जेनेबा लेबार होनो हानाय धोनि मानसि गैया, हाजिरा मावनानै जानो हानाय धोनि मानसि गैया। बेराफारसेबो बयनिबो नखराव हाया थोजासे गैया, बबेबा जायनि नखराव हा दंबाबो हायाव आबाद जाया। बेफोरबायदि मोनसे थासारिनि गेजेरजोंहाय गावनि नखरखौ फोथांनो गावनि जिउखौ दैदेननो गावनि गथ' गथायखौ लेखा फरा फोरोंनो थाखाय गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा बिदेशआव खामानि मावनो थाङो। दा आं मानो बानायदों बे भिडिअखौ? बानायनायनि उद्देश्यआ बेनो कि जोङो जेब्लायबो थैजासिम समाव जोङो बिदेशआव थानानै जोङो रावबो जानो हाया। हागोनसे हाया नङा होनबा नोंथांमोनाबो मिथिगौ जाय बिदेशआव थाङो नोंथांमोनाबो मिथिखागौ, नाथाय बे बाथ्राखौ माब्लाबा बावगारफ्लाङो। बेनि थाखाय आं भिडिअ लाना फैदों। बावगारफ्लाङोलै मानसि नालाय मालाबा टेनसनाव थायो, बबेबा माबा मोनसे साननायनि लेथायाव गोदोनानै बे बाथ्राखौ मिथियो जों बावफ्लाङो आरो गावखौ बावगारफ्लाङो। दा आं मा बुंगोन, नोंसोरो बिदेशआव थैजासे थांनानै खस्थ' मावनानै जानो हाखाया। इभेन गामियाव थाबाबो जों थैजासे खस्थ' मावनानै जानो हाखाया। दा बेनिखायनो जों मा खालामनांगोन, जों जाय जायगायाव थादों फार्स्ट जोङो मा जाग्रोनांगोन, जों खोब सांग्रांथि थाग्रोनांगोन जेन' नोंनि जिउआव बै जायगायाव खैफोद जाया। नोङो बै जायगायाव नोङो लोंला जाला दंबाबो नोंखौ गारहैनांगोन। नोंनि खुगायाव दम दंबाबो नैबाव थायोबा नों बिराद गुबुनखौ दम होनाय दम खिनाय मानायाव बुलायनाय मानायाव एक्सपार्टबाबो नों बै जायगायाव दा खालामहै, नङाबा नों बिपद जागोन। नोङो जे मिजिं लानानै जे थांखि लानानै नोङो बिदेशआव रां खामायनो थांदोंमोन बेयो साक्सेस जाबोनाय नङा। ओंखायनो नोंनि बाथ्रायाव दङ जायहा जेरावखि थाया मानो नोंनि आखलासो जेरावबो नोंखौ सेफटि खालामो होनना बुंदों। आखला नोंना थिगबा, नोंनि रायलायनायफ्रा थिगबा, नोंनि खुगानि रावफ्रा थिगबा, नोंनि गुबुनजों रायलायनायफ्रा थिगबा, नोंनि आखल आखुफ्रा जुदि थिगबा मानसिया जेरावबो थिग, मानसिया जेरावबो अनजायो होननाय बाथ्रा दं। आरो बिदिनो गोबां मानसिया अनजायोबो आरो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदिनो गावनि देहानि दमखौ लानानै माब्लाबा गुबुनजों थुखा-थुखि जानायावबो जोंनि मानसिफ्रा मालाबा न'सिम सौफैस्लाबा। बेबायदि अबस्थाया जाया नङा, जायो। ओंखायनो आं बेखौ बुंनो नागिरदों, नों जेरावखि थानानै खामानि मावाबानो, नों जेरावखि थानानै नों खामायनानै नोंनि नखर संसार दैदेननो लाया मानो दैदेन, खिन्थु नोंथ' बाव थैजासे मावनो हाखाया नालाय, नोङो जेसेबांनाखि खामायदों नोङो बेनि नोङो फानसेखौ दोननो नाजा। खावसेखौ हायाब्लाबो सैसेखौ दोननो नाजा। दोननानै नोङो थाङोबा थांब्र' फैब्र' खालामनो नाङा। नोङो जेनेबा थांबाय नोङो बेवहाय खेबसेनो 5 बोसोर 6 बोसोर थाबाय, थाखा बुथुमनानै लाबोबाय, गामियाव ओनसोलाव फैबाय, बिनिफ्राय माबा मोनसे फिसा बेबस्था मावनो सोलोंदो। मैगं फायखारि जानो सोलोंदो, बयलार दाननो सोलोंदो, बा माबा मोनसे बिजनेस फिसा दखानफोर होदो, साहा दखानफोर होदो, माबा मोनसे मावनानै नखरखौ दैदेननो सोलोंदो। मानोना थैजासे जों बाव जाहैनो हाया। ओंखायनो थांब्रब फैब्रबजोंबो जों रां खामायनो हाया। ओंखायनो जोङो थाङोबाथाय 5-6 बोसोरसिम थाखादो, खेबसेनो खामायना लाना फैदो आरो दाथांसै। मानो?
नों बाव थांबाय थायोबा नोंनि गथ'नि खोथा फैयो नङा होमबा नोंहा गथ'खौ फेदेरनांगौ फोरोंनांगौ फोरोंनांगौ लेखा फोरोंनांगौ गियान सोनांगौ आखल आखु सोनांगौ दा नों गैयाब्ला मालाबा हिनजावाबो हास्लाबा मालाबा बिबै बिबौबो हास्लाबा माब्लानि मा जागोन बुंनो हाया दा ओंखायनो आंनि खावलायनाया बिसोर आरो जायफोरनाखि फंबायमोनहा बिनानावमोनहा बिदेशआव खामानि थाङो नोंसोरबो थैजासेबाव थानो हाया थ' बिनि आं बुंनाय बायदिनो थाखाफोरखौ नोंसोर जमायना लानानै फैनानै लोंला जालायाव गाराबारानो बबेबा बेरायनायाव गाराबारानो थि खालामनानै गथि गथि खालामनानै न'खरखौ इयुनाव जों माबोरै दैदेनलांनो हायो बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय नोंसोरो जेब्लायबो माने थाखाखौ थिनो नाजा उननि समाव आरो बे थाखाजोंनो नोङो नोंनि लाइफआवहाय माबा मोनसे मावनानै बेयावनो थानानै नोंनि जोनोमगिरि हायावनो थानानै बावनो थानानै बिजनेस फिसा फिसौ बिजनेस मावनानै नोंनि न'खर संसारखौ दैदेननो नाजादो नङाब्ला जों गुबुनाव बेफोर थाबाय थानो हाया बे आंनि गोरबोनिफ्राय आं नोंसोरखौ खावलायदों मानोना आं नुयो गोबां जोंनि गेजेराव बोरायबाबो बुरै जासेबाबो बिदेशआव थांनाय गोदोनि समाव खैला फेक्टरि दंमोन मेघालयाव बिराद थांदों बुहुद थांदों थैजासिम थांनायबो दङ अब्ला बेफोर मा आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों जायफोरनि फिसायफ्रा बिदेशआव खामानि मावनो थाङो बिसोरनि न'खरनि बिसिफ्राबो न'खराव मोजाङै सोलिनांगौ फिसाया गैया दायथ'आ सोरनाव गथ'खौ जोथोन लानायनि दायथ'आ नोंनाव थाबाय नों न'आव दं हिसाबै स' उन्दैया बहा थांदों बहा थाङा मा खालामदों सोरजों लोगो लादों लेखा फरायनाया फरायाखै बहा थांदों बेखौ दायथ' लानांगौआ नोंनि हिनजावनि जाहैबाय मानोना हौवाया बिदेशआव दंहैयो बे नुहुरला आरो बिदेशआव थानाय हौवाफोरजों मालाबाबो गोरा खोथा रायलायहरनो नाङा मानोना बिसोर मिथिगौ बेस्रा न'खराव दैदेननो थाखाय बेसेबां खस्थ'यै थांदों स' हिनजाव मानसिफ्राबो जायफोर न'आव थायो बुजिनो नाजानांगौ खस्थ'खौ बुजिनांगौ फिसाया दिनै सोरनि थाखाय थांदों बिदेशआव मा खालामनो थांदों ओरैनो बेरायनो थांदों ना न'खरखौ दैदेननो न'खरखौ फेदेरनो न'खरखौ फोलावनो गावनि गथ'खौ फोरोंनो रां रुफा नागिरनो थाखाय थांदों बेखौबो जोंनि हिनजावफ्रा बुजिनो रोंनांगौ जायफोरनि फिसाया बिदेशआव थांदों बिसोरो ओंखायनो आं खावलायदों गुबुननिफ्राय अननानै जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा जेन' आनि थानि जेराव गोदाव सोराव जालाबाया जेन' बयबो जेराव खिथाया सेफटि थानो हायो गोजोनै थानो हायो न'खर संसारावबो गोजोन जायो न'खरनि सोद्रोमाफ्राबो न'खराव थानाय सोद्रोमाफ्राबो गोजोन माने खस्थ'खौ बुजिलायो बिनि खस्थ' बुजिलायनानै गोजोन न'खर दैदेननो हायो आं बेखौसो खावलायदों नङाबा दिनै साफा गाबोन साफा जोंनि मानसिफ्रा गोदाव सोराव थैलाबायनांलाय गोसो बोरनाय बिदेशआव थानाय न'खरनि बिसिनि जानला मानला खोथा खोनासंनानै गोसो बोनानै हजोंनो थैलाबोनाय थैनांनाय बेबो जायो दा जोंनि माखासे हिनजावफ्राबो जायफोरनाखि बिदेशआव थायो बिथांमोननि हिनजावफ्राबो सोरबा खोथा बाथ्राखौ फिसायफोरजों मोजां रायलायनो रोङा नांलाय खमलाय खालामो जानला मानला गोरा गोरि खोथा रायलायहरो स' बेयावनो फिसायाबो दुखु जानानै बहाबा सोरबा जौ फाग्ला नङैयाबो जौ फाग्ला जायो माबा मोनसे जायोआबो जानो गोनां जानानै फैयो जेन' बिदि जाया आं बेखौसो आंनि धोरोमनिफ्राय खावलायदों नोंसोरो मा सानो आं मिथिया खिन्थु आङो बयखौबो जोंनि बर' हारिनि गेजेराव आं बयखौबो गोजोनै थाजानो लुगैयो बयखौबो आङो रां रुफा लानानै गोजोन संसार जाजानो लुगैयो नांलाय खमलाय जाजानो बायो खोथा बाथ्राखौ मिलायनांगौ सोरबा सासेया खरा रायलायबा सोरबा सासेया गुरै रायलायनांगौ बे अब्लासो न'खर सान्थि जागोन ना नांलाय खमलायथ' जायो बयनिबो न'खराव खिन्थु माब्रैबा जोङो बिदेशआव थानानै बेयाव न'खरखौ गोजोन लाखिनो हायो मेन टारगेटआ बे जानांगौ हिनजावनाबो हौवानाबो स' आंनिफ्राय खुलुमनानै खावलायबाय प्लिज